Hello everyone, welcome back to my channel. नै लोगोफोर बिशालाव थांदोंमोन दिनैहाय ओमफ्राय नै जि किचेननि बुस्तु आरोना जाग्रा माबा माबि लानानै फैबाय जिनो बथल वाटार बथल ओमफ्राय नैबे टिफिनखौ लाबोदों ओमफ्राय नैबे बयम जोबथा बुस्तु आरोना बिदिनो नांगौआनो आरो जोबा जाग्रा गथ'फोर थाबाथाय आरो बिदिनो ओमफ्राय नैबे बुस्तुखौहाय बिराद गोबावसै आरोना आं बायनो होनबाय थादोंमोन ओमफ्राय दिनैसो लाबोबाय आङो फाइनालि लोगोफोर बाबा नै आयौ मा जिनिस लानानै फैखो नै लोगोफोर बाबुनि बेट सापाति थाव गोथां बायदिसिना नै आयौ ओरैहाय नै बयम नांगौमोननो टिफिन ओमफ्राय नैबे खोबग्राखौ लानानै फैदों आङो खोबग्रा दिनैहाय आयौ जोबथा ओमफ्राय आरो वाटार बथल लाबोबावबाय जोबथानाय बुस्थु लानानै फैबाय बिशालाव दिनै गरमाबो थैनोसै आङो मिथियानो खै पेकेट दालि येप्पि नुडल्स ना मा होनो ओमफ्राय नै फेस वाश आंनि बोराइखौसो फुनो दुनियानि बुस्थु लटर पटर जि गोबां जिनिस नै लोगोफोर थाबोलायबाय बेहायनो फैसाया बुरलाब बुरथाबनो लोगोफोर भिडिअआ जेबो स्पेशल नङा बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै गुसुं क्लिप आपल'ड होनाय जालायबाय ओमफ्राय आसा खालामबाय नोंथांमोना जोबजासिम नायबाय होननानै बयबो मिन्थिखायो बिशालाव थांबोला ओरैबायदि भेराइटिस बुस्थु मोनखायो माने जोङो बिदिनो गोबावजों खनसे थाङो आरोना जेब्ला बुस्थु नांगौ जायो किचेननि जाग्रा लोंग्रा अब्लाबाथाय जोङो ज' थाङो आरो ओमफ्राय आङो खेबबाय थायासै आरोना ओमफ्राय आं लाना गरमाबो बारा नालाय ओरैबायदि क्राउडेड जायो बिशालाव सब समय 24 आवार्स माने कास्टमार जाखायो आरोना मानो होनोबा सयजेबोल बुस्थु मोनो नालाय ओमफ्राय प्लास बिराद अफारबो मोनो नालाय ओमफ्राय किचेननि थाखाय बिराद मोजां स' लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगा बेनोमोन बाय